जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे एमए कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थांनांगौ गोनां फैदोंमोन डिआर नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' दा आङो मानो थाखाय इउपिपिएल खौ गारनानै बिपिएफआव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर' पलिटिकेल दावहा अके जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रि गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिनखौ बरायना लाग्रोबाय आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबि आदामोना गेदेरमा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि सायाव गोबां रागा जोंदों बेनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ लाना फैदों बिथांमोना जाहाथे मा सोंखारिदों मा बुंदों थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे एमए कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थांनांगौ गोनां फैदोंमोन डिआर नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' दा आङो मानो थाखाय इउपिपिएल खौ गारनानै बिपिएफआव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर' पलिटिकेल दावहा अके जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव मोनसे दावहा थाबावो बे दावहाया जाहैबाय पलिटिकेल दावहा हा स' पलिटिकेल दावहाया जोंनि थाखाय देरसिन जोंनि गणतन्त्र देशआव दा बेयाव जों बुजिनो गोनां आं सासे जुदिबा जेरै जोंनि आदा मथिना बुंदों जोंनो फेरेंगाखौ देरहाहोदों प्रमदनि आगदा आखाइ जोंनो थादों प्रमदखौ जोंनो फोरोंदों मिशन भिजन अबजेक्टिभफोरखौ लानानै फोरोंनाय मानसिया जोंनो जोंनि जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आफादनि सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे बिसोरबो माबा मोनसे मावनानै सास्टेनेबल डेभेलपमेन्टआव गावबा गाव जिउखौ खांनो थाखाय माबा मोनसे खालामनो हागोन खोमा होननानै जोंनो फोरोंजोबदोंमोन खिन्थु प्रमदखौ दैदेननायाव 16 तारिख सेप्तेम्बर 2002 11:30 हर सांग्रांनि न'आव क'क्राझाराव ना सावरायग्रा आंखौ बुंहरबाय लिअ फै जों दिनै शिबजों लोगो लागोन होननानै मानो होनबा सार आं बे आंनि सिनायथि जाबोनायनि थाखाय दा आङो मानो थाखाय इउपिपिएल खौ गारनानै बिपिएफआव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर' डाइरेक्ट प्रमद बर'आ फानबाय जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे एमए कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थांनांगौ गोनां फैदोंमोन मानो जोंनाव लिडार गैलामोन जों दैदेननानै हारिखौ रैखाथि होलांनो नामा साननानै आरो फंसे बाथ्रा जोंनि दैदेनगिरिया बुंदों बै समावनो जोंखौ असमियाफ्रा दिनै सिलाइजों भारतजों गादबनो हायाखिसै राव भाषायाव जोंखौ गादबनो हायाखिसै जोंनि कालचारखौ दंस' खालामनो हाला दा बिसोरो मा सिस्टेमजों जोंखौ दंस' खालामगोन बिटिसिआ जाहैबाय 2003 आव 10 फेब्रुवारियाव जेला आकर्ड जादों 40टा दफा लानानै बिसोरो क्लियार इमप्लिमेन्टेड खालामदों बेयाव जोंहा 6 शेड्युल जिथु नोंने अनलि हिल्स हाजोनि ट्राइबेलफ्राल' मोनो जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय 6 शेड्युलाव बेखौ मोनसे आकर्ड खालामनो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि भाषाखौ 8 माबायावहाय नोंने कनस्टिटिउसन अफ इन्डिया बहाय 8 शेड्युलाव सोनो हादों अनलि दा बिनि जुनै जोंनि बर' हारिया इन द वर्ल्ड पृथिबियाव मिथिजादों आरो जोंनि बर'आ ओरैनोबाबो मिथिजानायाव ओरैबायदियाव मिथिजादोंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जिथु ओबामा ना प्रेसिडेन्ट ओबामा जोंनि इउएसए जों मिथियो बिथाङा जेलानाखि मुस्लिमजों जोङो बाव एसे नारा नाथा जादोंमोन ना बे समाव जोंनि मावनायखौ नुनानै बिथाङा एसे सोंदों बे जाथिया सोर बेफा शक्तिशालि जेराव बिसिनि संख्यानो खम आं बेखौ लाबोनो हागोन नामा भारतनिफ्राय जे जायगायाव बिसोरो नोंनि मिडल इस्ट कान्ट्रि जेरावहाय बिसोरो आफगानिस्तान काजाकिस्तान बे जायगायाव बिसोरो फौजि दोननानै शान्ति किपिंखौ नाजादोंमोन दा बेखौ जोंखौ नाजादोंमोन खिन्थु जोङो इलिगेल जोंथ' गावनि नाजानाय गावनि बिमाखौ सिबिनो थाखाय जोङो गावनि जिउखौ डाउन होनाय स' बे समावनो जोंनि सासे दैदेनगिरिया आफादने जेरै डिआर नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' बेखौ स्ल' प्रसेसजों बिसोरो आस्ते
लाइन लाबोखादों मिथिबायना बियो RSS नि एजेन्टबो जानो हागौ एबा माबाबो जानो हागौ बेहा जुरिथ' दंखायोमोन दा बेयाव जेला आन्दलन जायो रायजो राजाफोर नोंथांमोना प्रमद बर' सारा रेलवे जथेनो लाङोना लाङामोन थाखा फैसा नोंसोर हरोना हरामोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौ बियो मोनसे जोंनिफ्राय बर'नि जिथु थैयाव दङ बेखौ गरम खालामना जोंखौ गासैखौबो बाहायोमोन नाथाय बिनि मेन ओंथियानो जाहैबाय गावनि मुलाम्फानि थाखाय मानि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो खोनाबायना थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो आरो बिसोर सलारनि सिस्टेमावबो फैसा खानोना खाङाखैमोन आबसुआ खानोना खाङाखैमोन 600-1200 लानानै थांजोबदों बिसोरो जोंबो बेयाव हरदोंमोन बे थाखाखौबो बिथांमोना प्रमद बर'नो ज'हैबाय दिल्लीयाव रायलायहैनांगौ सुक्ति जासिगोन माबा जासिगोन होननानै खिन्थु बिनि पेपारा गावनि आखायाव थायो दिल्लीयाव सोरनो होनांगौ बेहा जेबो रोङा स' दा बेबायदि बेहा आननलेजेबल लिडार अनलि बियो रायलायनोल' गोरों अनलि खुगावल' गोरों बियो खिन्थु खुनु रिटर्न भाबै बे रोङा बियो जुदि गोरोंमोनबा जोंनि जिथु दफा दाख्लि 2020 आव 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानाया जोंनि NDFE फोरखौ बिदि फाननाङामोन बियो जोंनि NDFE नि MOU आ नाय इनार लाइन पारमिट दंमोन साख्रिनि खोथा दंमोन गासैबो हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि MOU आव दंमोन बर' रेजिमेन्ट थागौमोन गासैबो दंमोन जों बेखौ लानानै जों खुसि जादोंमोन जाबाय आरो जोंनि DR नाब्ला सार आरो जेसेबांनाखि जेलाव थानाय मानसिफ्रा गसिगोन होननानै जों खुसि जादोंमोन मानोना इन द पृथिबीयाव 1914 and 1929 फार्स्ट वर्ल्ड वारआ 1914 आव जादों 1929 आव सेकेन्ड वर्ल्ड वार जादों बेयाव अनेक ट्रिटि जादों एग्रिमेन्ट रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना निमाहा मोनो मिथिबायना दिनै जोंनि NDFE आ इन्टारनेसनेलि मिथिजानाय हिसाबाव गिजानाय मानिजानाय हिसाबाव बिथांमोननि एग्रिमेन्टआबो बिदि जानांगौमोन नाथाय प्रमद बर'मोननि मा होनोमोनलाय इयो गुबुंले साननाय गोरलै मेलेमजों साननानै गावसोरनो हाखु दाखु खालामनायाव आसामिसफोरनि दैदेनजानायाव मेलेमजिबि आसामिसफोरनि दैदेनजानायाव बिथांमोना जोंखौ टटेलि फानबोदों आरो आखुखौ ओरैबायदि खालामबाय जेला जों पेपारखौ नायबाय आयै जों गाबखांनो ओंखारबाय बे समनिफ्रायनो जोंहा उपाय गैला ना जों ओरै नांफिननो हायो ना जों ओरै थायो जोङो माने दै गुदुङाव थाबाय दाना जोंहा जालाबो गोजोना लोंलाबो गोजोना जोंथ' UPPL आव थानाय जोंथ' देरा होनाय सेंसन स्किमथ' जों मोन्दों खामानिबोथ' मोन्दों थाखा फैसाबो गुलाब गुलाब खिन्थु जोंहा गोजोननाय गैया मानो होनबा सान्थि सुक्ति होन्दों नाथाय दिनै जोंनि बर' हारिया गोजोननाय गैया रायजोफोर बेखौ गोसोआव ला असान्थिसो जादों जोङो दिनै सारा बुंखादोंना हा हु गासैबो थांजोब्बाय 6 शेड्युलनि जिथु जोंनि पावार कमथा बेबो थांगासिनो दं नोंथांमोना जुदि फैसा 500 लायो 1000 लायो हेनटेन लायो बिसोरो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे UPPL आव भट होबावदो बेखौ लादो होननानै होगासिनो दङ प्रमद दङ प्रुफ दंजोबो गासिबो मैया बिनिफ्राय थांनानै आं ओरै थांजोबफिननानै जोङो कच राजबंसिफोरखौ जोङो सोहैदों गोबां मानसिखौ जोङो गानहोहैदों मिथिबायना दिनै बेंटल खुदुमथलियाव जों गानहैदों बेनिफ्राय खराइबारियाव आंखौथ' वार्निं हरदों नोंथांमोना मिथिखागौ खराइबारियाव जिथु सेन्ट्रेल माने सरकारनि गावबुरा सावथालफ्रा 100टा न'खर बारा दङ बिथांमोनाबो मिथिगौ BTC नि मैलुआ मा दं नों बेनिफ्राय ओंखारनानै आसामाव थां आपार आसामाव जोंनि बायदि लामाफ्रा गामियाव जायाखै दा नोंथांमोननि गामियाव जाजोबाखै जानो हागौ ससेथ' जादोंमोन सरकार बायबाय अनेक बुस्थु प्रब्लेम जानानै दङ बेनिखायनो दलां जायाखै आं फार्स्टआवनो बै दलांखौ लाखादों आखायाव मिथिबायना जै 2025 आव जोंनो सरकार फैबाय प्राइमारि प्रेसिडेन्टबो दंखायो डाइरेक्ट बिथांमोननो आं नोंथांमोननोहाय बे बुस्थु खालामना हरगोन सारनिफ्राय बे दलाङा जागोन नोंथांमोना लामा जागोन फरायनायनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा दानो जों मोनसे प्राइभेट कम्पानि सालायना दंखायो गायनाय फुनायाव आबादारिथ' जों गासिबो नङा खिन्थु जोंनि हायानो सना एन्टायर इन्डियायाव जोङो साउथ इन्डियायाव फरायनाय मानसि एन्टायर इन्डियायावहाय जोंनि BTC बायदि समायना हा गैया रायजोफोर आशीर्बाद गोनां बेखौ जों बोरै मावगोन बोरै डेभेलप खालामगोन जों बेखौ रोंगौ कन्ट्राक्ट नङा कन्ट्राक्टरफ्रा लामा थामा हेनटेन जौगाथायखौ बिसोर मावगोन खिन्थु जोङो जाहैबाय लाइमोन इउथ बेखार मानसिफोरनो हालुवाफोरनो बोरै जौगाथाय होगोन बोरै जों जौगाथायखौ लाबोगोन बेखौ जोङो मावगोन दिनै जोंनि दैया बोहैनाय दै ना रिसोर्सेस होनो इंलिसाव
रिसोर्सेस माने जे बुस्थुआ जोंनि सम्पति नाम्बार 1 दैयानो जोंनि ना दैयानो जोंना आखाइजों ओरै बोखांना जों लोंनो हायो हायोना हाया किन्तु दस्रा जायगायाव नों बे दैनि बोहैनायखौ नों लोंनो हाया नाथाय जोंनि बिटिसि हालामाव बेखौ जों मोनलोङो दिनै बे बुस्थुआ जोबनो थांगासिनो दं सोरनि थाखाय फेरेंगानि अबहेलानि थाखाय मिथिबायना फेरेंगाया दिनै मोनबैसे समिल होदों दंफां हाखावग्रा मा इमप्लिमेन्ट होदों बियो मानसिफोरनो न'खर न'खर साख्रि होनो होदों बिसोरो मा होदों दिनै जोंनि दंखानाय सम्पतिखौ हाग्राखौ दानफायनानैसो बिथांमोना दिनै समिल खुलिनानै हाग्राखौ फोजोबलांनो हमदों जुदि हाग्राया थायाबा जों दिनै थान्दा थानो मोनदोंना जोङो दुंहाव जाजोबगोन जे दै गोगो बोहैदों बे दैया राननो थांगासिनो दङ खोनासं बुहुमाव नेचारहा गासैजों कानेक्सन दंजोबो नांथाजोबो जुदि नोंथांमोना बे बुहुमखौ फोजोबना लायोबा जोंनाबो बेमार आजारा बांगोन दा जों जानायफोरखौबो जों मोजां मोनजानाय नङा जोंनि बे गयफ्राबो रानगोन जों थानायफ्राबो रानलांजोबगोन बेनिखायनो हाग्राया नांगौ दिनै फेरेंगानि आमोलाव जों बांसिन दंफां सिखाव नुदों बांसिन दंफां गोमादों बांसिन हाग्रा जोबदों बांसिन मिल नुदों जोङो होमबा फेरेंगा मा मोजां मावदों फेरेंगा मा मोजां मावदों बियो गोदै गिदिर बाथ्रा बुङो फेरेंगाया किन्तु बिनि मोनसेबो बाथ्राया जेनुइन नङा जास्ट थगायजोबनायल' बियो मा दिनैहाय बिपिएमआव थांजोबदों गासैबो थगायग्रा लिडारफोर चन्दन ब्रह्म थांबाय बेबो हब मिनिस्टार जागोनल' होनो बेबो दिनै प्रमद बर' थांदों प्रमद बर'आथ' न'आव थांबाथाय जै गारिनिफ्राय बेस्थ' जायो फनावल' पाब्लिकजों रायज्लायनो टाइम गैया बेहा दिनै फेरेंगा बायदि न'आवबो थां सोरबा सासे माबा मोनसे बेहाय आंनि हिन्जावानो अमा मैयासो फानदों होननानै बियो बुङो रायहरो होमबा बोरै पाब्लिकनि मोजां मावनो रायजोफोर नंगौना नङा औ किन्तु दिनैहाय हाग्रामा सारमोन थानायाव नोंथांमोनखौ सोङोमोन नामा सोरबा लोमजानाय थाङोबा सोंदोंमोन नामा बिथांमोना हेफाजाब हरदों थाइसेबाबो हरो गावनाव गैयाबाबो बेबस्था खालामना हरो दिनै जोंनि आथिखालाव बर'नि बिफाया जाहैबाय हाग्रामा सारा जोंनि बर'नि बिफा इन्टेलिजेन्स ब्युर' अफ इन्डिया फ्रम दिल्लीनिफ्राय बिथाङा बुंदों बेयाव बिटिसि हालामाव जेला जों गन्दगल टाइमाव सार बिथाङा मावोमोन एन्टायर नर्थ इस्ट बे जोंनि नर्थ इस्ट सा सानजानि देशआव ट्राइबेलफोरखौ जोबथा अनग्रा मानिजाथाव मान होग्रा ट्राइबेलखौ हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा होनोबा अनलि हाग्रामा सारल' दङ दा दैदेनगिरिनि गेजेराव बे बिथाङा बुंदों जों नङा बर'आ बुङाखै बिहा जोंनि डिआर नाब्ला सारखौबो बख'नायनि खोथा दङ बेहा जोंनि जेसेबां आफादनि केस जानाय बे बिथांमोनखौबो नायनायनि खोथा दङ दा बेखायनो जोङो बेखौ प्रेसार होदों जोङो एनडिएफि फोरनिफ्रायबो एक्चुअलि एमअइउ होखानायखा सार ना जुदिबा बेखौ बख'नायनि थाखाय फार्स्टआवनो जों डिसकास खालामखानायखा स' बिनि उनावसो जोंहा सानै हयै जों ज' जादों ज' जानानै जोंहा रेसा फेसा जाना सम गैला दा बेखौनो जोङो मावलांनांगौ दं जे सुबुंफोरनि जुनै दिनै जोङो थासारिखौ मोन्दों जे सुबुंफोरनि जुनै जोंनि बे हाफ्रा दस्रा जाथिनिफ्राय बायख'जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो जों खावलायबाय फैगौ इलेक्सन नोंथांमोननि फिसा फिसौनि उन जोलैखौ नोंथांमोना मोजां नायनो लुबैदोंब्ला नांगोलनि सुयाव भट हो जोंनि बिटिसिखौ जोङो लाखिफिननि बेनिफ्राय 2025आव बिटिसि सरकारा हाग्रामा सारखौ लाबोफिननि किन्तु जोंनि पावार फांसनखौ जोंनि आखायाव लाबोनो थाखाय बिपिएफखौ लाबोनाया बिराद प्रयजन नंगौना नङा आं बेखौनो खावलायबाय आरो नोंथांमोना आं बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।